खुलुमबाय। सिगां सिनथारावनो आफा इसोरखौ जोबनो गैयै हामबाय आरो हामबाय होनो। मानोना जोङो बिनि दैदेननायाव, बिनि अननायाव गासै मोजां देहा आरो गासै जोंनि सोलो आरो जोंनि गासै महर आरो जोंनि गासै बोथोर, गासै जोंनि जानाय लोंनाय, बार अखा सान्दुं गासैयावबो जोङो बिनि अननायाव जोङो मोजां बोथोरखौ जोङो मोननो हाबाय। बिनि थाखाय फोरबो जिसुखौ जोबनो गैयै हामबाय होननानै बुङो। दानिया फै लोगोफोर, जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो गुसुङै जोङो सोलोंनि। इसोरनि बोसोनखौ जोङो इसोरनो जोङो सोलोंगोन। इसोरनो जोङो जोंनि जिउआव जेब्लायबो बांलांबाय थागोन। अब्ला आङो मोनसे बाइबेल आङो फरायनो सानबाय। नोंथांमोननि आखायावबो बाइबेल दङब्ला नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 3 बालाब 19 सिरि। गाहाम बोसोन बिजाबनि 3 बालाब 19 सिरि। बेखौ आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै फरायनि। फोरबोआ गावनि गियानजों पृथ्वीखौ सोरजिबाय आरो बियो गासैखौबो फसंबाय। जिसुनि मुङै आमेन। जिसुआ बाख्नायजाथों। अब्ला आङो बाइबेलखौ बेखेवनायनि सिगां आङो नोंथांखौ खावलायनो सानदों, एबा नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आं नोंथांखौ खावलायनो सानदों। मानोना बे चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो नोंथाङा अननानैहाय भिडिअखौ नायगासिनो दङब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होयो। आरो लोगोसेयै साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानैहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हायो। मानोना बे चेनेलनि दुवारै नोंथाङा इसोरनि समायनायखौ नुनो मोनगोन। बे चेनेलनि दुवारै नोंथाङा सोरगो रायजोआव आफा इसोरजों थाहैनो मोनगोन। अब्ला फैदो, नोंथांखौ हामबाय होनो। नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि थाखाय नोंथांनि थाखाय गोजोननाय थाबाय। अब्ला फै जोङो इसोरनि बोसोननि खाथियाव। दिनै बाइबेला बुंदों, इसोरा गावनि गियानजों गासै पृथ्वीखौ सोरजिबाय आरो गावनि गासै सोलोजों बियो बुहुमखौ फसंबाय। नोंगौ ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, दिनै आफा इसोरा गावनि गियान थानायखायसो, गावनि बोलो थानायखायसो बियो दिनै बुहुमखौ बियो सोरजिबाय। मानोना इसोरा बे बुहुमा जेबो गैयामोन। बे बुहुमाव दाउसिन दाउला, जिब जुनार, बिफां लाइफां जेबो गैयामोन। मानोना इसोरा दैनि सायावसोमोन। दैनि सायाव रावल'मोन, नाथाय रावानो दिनै मानसि जाखांबाय आरो बियो गासैबो पृथ्वीखौ बियो सोरजिबाय। जेरै दाउसिन दाउला बियो बानायबाय, जिब जुनार बियो बानायबाय आरो गासै दैमा दैसाफोरखौ, सान अखाफोरखौ बियो गावनि रावफोरजों बियो बानायबाय। आरो जोबनायाव बियो मानसिखौबो गावनि महर बायदि आरो गावनि गियान बायदि बियो बानायबाय। बिनि थाखाय आङो इसोरखौ गासैखौबो सोरजिनानै होनायनि थाखाय आरो आंखौबो गाव बायदि गियान गोनां सोरजिनायनि थाखाय आङो आफा इसोरखौ थेंक इउ होनो। इसोर आफाया बाख्नायजाथों। दिनै जों जेरैहाय इसोरा गियान, जोङो गियानजों जोङो थाबायोब्ला, जों इसोरा जेरै गियान, जों गावनि पृथ्वीखौ सोरजिबाय, गावनि बोलोजों बियो गासै बुहुमखौ बियो बानायबाय। ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबायफोर, अब्ला जोंखौ इसोरा जुदि बानायबायब्ला, इसोरा जोंखौ सोरजिबायब्ला, अब्ला जोङो गियान बायदि जोङो खारनो नांसिगोन। गियान बायदि जोङो इसोरनियाव जोङो थानो नांसिगोन। ख्रिस्ट'नि अनलायग्रा आइ आफा बिदा फंबायफोर, जेरै नोंथांखौ गियानजों सोरजिदों, आंखौ गियानजों बानायदों, नाथाय जोङो गियान बायदि जोङो खारनांसिगोन। मानोना इसोरा गियान, इसोरनाव गोबां बेहा बुजिनो हानाय, साननो हानायनि बेहा बोलो दङ। नाथाय जोंबो इसोरनि बिसा जानायखाय, जोंबो दिनैहाय बिनि बिसाफोर जानायलाय दिनै जोंहाबो बोलो दङ। मानोना जोंबो इसोरनिफ्राय 50% जोंनो इसोरा जोंनो बोलो होदों। बेनिखायनो
अनजाग्रा बिदा फंबाय, बिमा बिफा आरो बिब' बिनानावफोर, फै जोङो अब्ला जोङो गियानजों जोङो खारनि, जों गियानखौ जोंनो होबायब्ला जोङो गियानखौ जोङो सोलोंनि। अब्ला इसोरनि बोसोनखौ आङो नोंथांनि मोननि गेजेराव आङो मोजांथारै आङो बुंनो हायाखिसै। नोंथांखौ आङो मोजाङै बुंनानै आं इसोरनि बोसोनखौ आं बिजिरनो हायाखिसै। अन्नानै आंखौ निमाहा खालाम, मानोना आङो इसोरनि बोसोनखौ बुंनो हानाय आंहा इसेबां बोलो गैया। इसोर आंनो जा माने आंनि जिउआव बुंनो थिनदों एबा आंनो बोलो होबाय 20%ब्लाबो आङो बे बोलोखौनो लानानै इसोरनि नोंथांमोननि सिगाङाव आङो बे चेनेलनि दुवारै खिन्थाबाय। नोंथांमोना अन्नानै खेबसेबाव बाइबेलफोरखौ फरायनानै नोंथांमोना गावसोरनो बुजिदो आरो नोंथांमोना गावसोरनो बिजिरदो आरो आंखौ आसि थुनानै फोरोंदो। जिसुआ बाख्नायजाथोंसै। थेंक इउ।